बबेजों फुदुंलाय आबैना आथिं फुदुं डक्टराव लाबोदोंमोन 8था जाबायमोन आथिङा सप्तासे नैबे जायगायावहाय नोंथांमोना आं देखायनो र' मामाया हाबफैलाय बाव हाबफै मोनसे मोजां सुबिदा आबैखौ लाबोनाय फावैनो आं नोंथांमोना देखायनो बे जाहैबाय बेसरगाव मेडिकेल कलेज जोंहा क'क्राझारनि गोबाङा गिनानै फैलायलाङा गोबाङा फैयो दा बिनि सेराव एक्सरे क्लिनिक दं जि नार्जारिनि नोंथांमोना बेयाव सरकारि भाबैबो एनि बेमार नायजानोथ' दा फेसिलिटि दंसै बेजों लोगोसे साइड गोबां मोजां फार्मासिसफोर दं क्लिनिकनि थाखाय मानि थाखाय ओमफ्राय ट्रिटमेन्ट बायदिसिना सिकित्सानि थाखाय नोंथांमोना मोजां दं थिग बेयाव आंनि लोगोनि मोनसे दङ नै माने लोगोनि लोगो जि नार्जारि एक्सरे क्लिनिक बावबो नोंथांमोना एक्सरेनिफ्राय लानानै गोबांथार बेमार माबानो हायो आरोना नायजानो ट्रिटमेन्ट बावहाय एक्सरे जायो ओमफ्राय सन'ग्राफि माबा ए टु जेड नैबेयो नोंथांमोना मिथिखायो नैबे खुगायाव सोहरोना नैबे पिक्चारफ्रा नैबे खुगायाव सोहरनानै सिङावहाय मा जादों गेस्ट्रिकनि माबा माबि गारायफोर जादोंमोन नामा ना हरनाय एनि प्रब्लेम ओमफ्राय नैबे मोनसे मेसिना खिबुजों सोहरनाय बे आरोना बेखौ दा र' पसिबोल जायोबा देखायगोन दाबो फैयाखै डक्टरा नायगासिनो थ' नोंथांमोनाबो फैबानो नैबे आदाखौ नुगोन ओमफ्राय नैबे मा मेसिन मोनलाय एन्डास्कपि खालामग्रा खुगाजों सोहरो पाइप दङ केमेरा बबेमोनलाय केमेराया बे केमेरा जाहैबाय एन्डास्कपि खालामग्रा गोजानाव थांनांगौ दरखार गैला नोंथांमोना क'क्राझारावनो जायो मेडिकेल कलेज सेराव मोजां फार्मासि दंसै आजिखालि फार्मासि आरो एक्सरेनि एक्सरे ओमफ्राय मा जायो एन्डास्कपि इसिजि गासिबो आरोना नैबे जाहैबाय कर'नस्कपि खिबुजों सोहरनानै मा जादों सिङाव प्रब्लेम बेखौ नायो आरोना नैबेबायदि बेखायनो आं बुंदों जायफ्रा माखासे मानि बेमारनि प्रब्लेम एक्सरेनि मानि बर'फ्रानो मोजां नै दा खालामबाय एसे डिसकाउन्टबो मोनगोन नोंथांमोना फैनानै नायजाफैनो हागोन टेस्टफोरखौ खालामनानै डक्टरनो देखायनो हागोन आरोना बेखायनो आं इनफरमेसन टाइप नैबाव आबैखौ लाबोनाय फावैनो नोंथांमोननो ससेब्लाबो फोरमायनानै होबाय आरो बिनिफ्राय आं मोनसेयाव थांगोन सासे गेदेर मानसि आरो आदा सासे बिसोरो बानायनाय आं दाख्लैबो देखायदोंमोन मा होनो फार्मासि मोनसे आं बेखौबो फिन देखायबावगोन नायग्रोबाय आरो माबा माबि टेस्ट खालामनो माबा केन्सार मेडिकेल हस्पिटाल सेरनि मेडिकिउर दाख्लै सोर फैदोंमोन ट्रिटमेन्ट लानो बेनिफ्रायनो मेडिसिनखौ लाजोब्बाय मामाबो दं आबै मुलि लाबाय माखासे दा मोनसे टेस्ट खालामहैबावनि थांनोसै आमाय बेबायदिनो फैयै दिनैनि ब्लगा बेखिनियावनो जोबथ'बाय जेबो गैया उदै सिङावबो आबैना भिटामिन माबा माबि खम जादों नामाथाय साननैसो उनाव नायफिनबावनोसै बेनो लाभ इउ